हेल' लोगोफोर, गिबियावनो आं नोंथांमोनखौ आंनि केबि स्टुडिअ इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। स' दिनै आं नोंथांमोननो सावगारि, फुथुला सावगारि आरो एबा बायदि बायदि सावगारिखौ माबायदि डाउनलड खालामनाय जायो बेनि सोमोन्दै नोंथांमोनखौ फोरमायगोन। स' बेफोरबायदि सावगारिखौ नोंथांमोननो माबोरै डाउनलड खालामो बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायगोन। स' बेनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो प्ले स्ट'राव थांनांगोन। प्ले स्ट'राव थांनानै नोंथांमोना मोनसे एप्स डाउनलड खालामनांगोन। बिनि मुङानो जाबाय इमेज सार्च। स' नोंथांमोना सार्च खालामना डाउनलड खालामनानै ला इमेज सार्च। सरि आं दा डाउनलड खालामना बावदों। स' इमेज सार्च नोंथांमोना नैबे एप्सखौ डाउनलड खालामना ला। आंनाव अलरेडि डाउनलड दंखायो, स' आं बेखौ अनलि अपेनल' खालामगोन। स' नैबेनो बेयाव नोंथांमोना गोबां रोखोमनि सावगारि डाउनलड खालामनो हायो, जेरै खन्थाइ, रायथाइ बायदि बायदिनि थाखाय वाट्सएप स्टेटास, बेनि थाखाय बायदि बायदि सावगारि डाउनलड खालामनाय, दुखुनि सुखुनि। आं बड'नि सावगारिफोर लानो हायो। बेयाव नोंथांमोना गोसो बायदि बड' गार्लस लिरना होबाय आं। स' बर'नि सावगारि गोबां मोनो, बायदि रोखोमनि सावगारि मोनगोन, आर'नाइ बायदि, दख'ना बायदि बायदि। स' आं दा कार्टुन फुथुला सावगारि बोनानै दिन्थिगोन। कार्टुन विथ इमेज। नैबिदिनो जों दानिया सावगारिखौ माबायदि डाउनलड खालामो बेनि सायाव फोरमायगोन। स' डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगौ, सिम्पलि सावगारियाव क्लिक खालाम। बेनि उनाव नैबे विन्ड'आव थुबानो डाउनलड जागोन नोंथांनि सावगारिया, डाइरेक्ट इमेजाव सहैगोन। स' बिदिनो गोरलैथार। नोंथांमोना सावगारि गोसोबायदि लानो हागोन आरो गोसोबायदि डाउनलड खालामनो हागोन। बेयाव नोंथांनो मा रोखोमनि सावगारि नांगौ बेफोरबायदिखौनो मोनजोबनो हायो। जास्ट नोंथांमोना लिर आरो सार्च खालाम। डाउनलड खालामनो थाखाय नैबे विन्ड'आव थुदो, अब्लानो नोंथांनि इमेजाव सेभ जाना थायो। स' एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ। गोजोन्थों लोगोफोर।